बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बे बानजायनायाव नैबे फैयै दे ISPL बे ISPLआ गाबोन जोबथि जे हाबाफारि बा फाइनाल मेचआ जागोन बिटिआर आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव आरो बेनिनो नैबे समाव दे खाम दामनाय जे हाबाफारि थामहिनबा गाबोननि समाव गासै 500सो जे खाम दामगिरि बिथांमोना खाम दामगोन आरो मोनसे कालचारेल डेमनस्ट्रेसन बेखौ दिन्थिगोन। जों मिथिनाय बायदिब्ला गासै 100सो खाम दामगिरि बिथांमोना खाम दामनानै बेवहाय दिन्थिफुंगोन आरो लोगोसेनो गासै जों मिथिनाय हिसाबाव गासै 500सो मोसाखावरि हान्जा बे मोसाखावरि हान्जाया बिथांमोना बेवहाय मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बेजों लोगोसेनो बेवहाय गोबां रायजो राजा बा दैदेनगिरिफोरा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बे दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंगोन बिथांमोना नुनो मोनदों बेवहाय समायना भाबै खाम सिफुं सेरजा दामनानै बे प्रेक्टिस हाबाफारिखौ बिथांमोना खालामगासिनो नोंथांमोना नुनो मोनदों। बे क'क्राझारनि जे साइ स्टेडियामाव बे हाबाफारिया सोलिगासिनो बा खाम दामनाय बेयो जागासिनो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो जे बिथांमोननि जे प्रेक्टिस खालामगासिनो बिथांमोना गाबोनो 3 बाजिनाय लोगो लोगोनो बे कालचारेल श' थामहिनबा बायदि रावारिफोरनि जे हारिमु दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनाया गाबोननि गेजेराव जागोन आरो बेनिनो बर'फोरनि जे आंगो हारिमु बे हारिमुखौ गाबोनो दिन्थिफुंनाय जागोन। गासै बेवहाय 100 खाम दामगिरि बिथांमोना गाबोननि समाव जे गेलेनायनि जानायनि सिगांनो खाम दामगोन आरो गासै 500 जे मोसाखावरि हान्जा बे मोसाखावरि हान्जाफोरा मोसागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनदों। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय दासान्दि बेवहाय 4 रिंगा जाबाय दा 4 रिंगा जाबाय आरो 4 रिंगानिनो नैबे समाव जे खाम सिफुं जे जथा सेरजा दामनानै बेवहाय प्रेक्टिस खालामनाय जोङो नुनो मोनदों आरो बेवहाय गोबां बर' लाइमोनफोरानो बेवहाय बाहागो लादों आरो बावैसो समनि उनावनो जे गासै 500सो जे मोसाखावरि हान्जा बे मोसाखावरि हान्जाफोरा दा बेवहाय प्रेक्टिस खालामगोन मोसाखावगोन। नोंथांमोना नुनो मोनदों बे क'क्राझार थानायनो नैबे तितागुरियाव थानाय साक सेन्टार बा स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियानि जे प्लेग्राउन्ड बे प्लेग्राउन्डआव बिटिआरजों खुंफुंजानाय सेथि जे ISPL बे ISPLनि जोबथि बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिया जागोन आरो जों मिथिनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे हाबाफारियावनो बाहागो लागोन आरो बिनिनो बिसि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो लोगोसेनो गासैबो काउन्सिलनि MCLA डिपुटि चिफ बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो लोगोसे कल्याण सुबे बाहागो लागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय मोजाङै खाम दामनानै बिथांमोना जे बे प्रेक्टिसखौ खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। गासै बेवहाय 100 जे खाम दामनाय दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया बेवहाय जागोन नोंथांमोना नुनो मोन्दों। नैबे समाव आंजों लोगोसेनो दंफायो बिटिसिनि आइसि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मानगोनां सार बिथांनो मा बुंगोन बे समाव बेसेबांसो हाबाफारिया जाफुंसारगोन दा समाव? द फार्स्ट इन्टार-6 शिड्युल काउन्सिल प्रिमियार फुटबल लिगनि गाबोन जोबथा गेलेनाय बादायलायनाय ग्रेन्ड फिनाले उइथ कालारफुल हारिमुवारि दिन्थिफुंनाय जागोन गाबोन। नोंथांमोना दानिसो नुनो मोनबाय जे 120 खाम दामग्राफ्रा खाम दामनाय मोनसे रिहार्सेल प्रेक्टिस खालामदों बेवहाय। बेजों लोगोसे गाबोन 600सा बर' हिन्जावसाफ्रा बागुरुम्बा मोसागोन। गासिबो बेयाव दिनै सफैजोबदों। दिनै रिहार्सेल खालामगोन फाइनाल रिहार्सेल आरो बिनि गेजेरजों जोङो गुबुन हारिफोरनि हारिमुवारि हान्जाफोर दिन्थिफुंनायबो जागोन आरो बेवहाय गेलेनाया जागायजेनगोन 6:15 रिंगानिफ्राय आरो बे मोनसे बिराद हाइ भल्टेज गेम जागोन होननानै जों मिजिंथिदों। मानोना बड'लेण्ड एफसिआबो जोबोद गोख्रों आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एफसिआबो मिज'रामना बिसोरबो बिराद गोख्रों। बेखायनो मोननैबो टिमा फाइनालाव थांनो हादों आरो बे हाइ भल्टेज गेमखौ बयबो जोंनि रायजो राजाफ्रा अनफावरि गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बयबो फैनानै बेखौ नायफैनांगौ रंजानांगौ बे आरो। बेहाय आलासि महरै सोर बाहागो लागोन जों खोनानो मोन्दों बेवहाय कल्याण चौबे बिथाङाबो बाहागो लागोन होननानै बेसेबां बे? कल्याण चौबेया जाहैबाय मानगोनां चेयारमेन अल इन्डिया फुटबल फेडारेसन
बिथाङा गाबोन आलासि हांख्रायजानाय माने जर'खा आलासि हिसाबै सौफैगोन आरो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो सौफैनायनि खोथा दङ। गाबोन जोङो फाइनाल खौरांखौ मोनगोन। बेजों अनगायै जोंहा गोबां माखासे केबिनेट मिनिस्टारफोर दङ आरो लाइ अट'नमास काउन्सिलनि 11 जन डेपुटि CMजों लोगोसे एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर फैगोन प्लास अफिसियेल्सफोर फैगोन। बेनिफ्राय गुबुन काउन्सिल्सफोरनिबो CM आरो डेपुटि CM आरो एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर फैगोन होननानै जों मिजिंथिदों। गोजोननाय थाबाय। बिथाङानो जादों माने BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मानगोनां बिथां आरो बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय गाबोननि जे हाबाफारि बे हाबाफारिया लगभग बेहाय प्रिपारेसना जाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों आरो गोबां दैदेनगिरिफोरानो बेवहाय बाहागो लागोन होनना बुंदों। दा नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गासै 500 जे मोसाखावरि हान्जा बा मोसाखावरि बेहाय मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बेनिनो प्रेक्टिस जे हाबाफारि बे प्रेक्टिसा बेवहाय खालामनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। आं नोंथांमोननो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव दिन्थिफुंगासिनो आरो बिथांमोनानो गाबोन जे हाबाफारि जानो गोनां जे ISPLनि जे फाइनाल जे लिग बेवहाय बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बेवहाय गासै मोसाखावरिया गासै बेवहाय 500सो मोसाखानाय दिन्थिफुंगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगासिनो आरो बेवहायनो दिनै प्रेक्टिस जे हाबाफारि बे प्रेक्टिसा बे सोलिगासिनो। आरो मोसानायजों लोगोसे नैबे स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियानि नैबे प्लेग्राउन्डआव बड'लेण्डनि जे गेलेखावरि थारमाने BTRनि हान्जा बे हान्जा बिथांमोना बेवहाय प्रेक्टिस खालामगासिनो आरो गाबोननि समावनो बिथांमोना बेवहाय बिथांमोना गेलेगोन आरो बिथांमोनानो गिबि खेबनि थाखाय फाइनाल जे मेट्च बे मेट्चखौ बिथांमोनानो गेलेगोन आरो जोङो नोंथांमोना नुनो मोनदों दा प्रेक्टिस खालामनाया बिथांमोना खालामगासिनो थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बड'लेण्डनि जे टिम थामहिनबा BTRनि मोनसे टिम बे टिमा बिथांमोना बेवहाय प्रेक्टिस खालामनाय बे हाबाफारिया बेवहाय सोलिगासिनो। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां BTRनि जे गेलेगिरिफोरा दा बेवहाय प्रेक्टिस खालामगासिनो। BTR हान्जानिनो सासे बिथाङानो केप्टेन आरो बिथांनिफ्राय मिथिलांगोन माबायदि प्रिपारेसनखौ खालामगासिनो नोंथांमोना। दा जों प्रिपारेसनाबो जाहैबाय दा कचनि उनाव जों गेलेगोन आरो जोङो टटेलि माने बे गेमखौ देरहानो थाखाय जों प्रिपारेसन खालामगासिनो दङ। मानो होनोबा दुलाराय जोंनि BTRनि जेसेबांनाखि जोंनि बर' सापर्टारफोर दङ गासैबो फैगोन आरो जोंखौ सापर्ट खालामगोन। दा बेनि हिसाबै जों मोजां गेलेनांगोन आरो जों बेखौ देरहायोब्ला दा जोंहाबो नाम आरो जायगा नामाबो रोशन जागोन आरोखि बेनो। नोंथांमोनाबो जिहेथु गोबां गेम गेलेबोबा दा बेनि गेजेराव जुजि नोंथांमोना फाइनालाव मोनफैनो हाबाय बेसेबांसो नोंथांमोना गोजोननाय दं बे समाव। दा बेनो जाहैबाय देरहानाय मानि फाइनाल मोननाया माने जों बयबो रंजानाय गोजोननाय मोनो। मानो होनब्ला ग्रेन्ड फाइनाल गेलेनाया दस्रा बे मोनसे गावनि इउनिटि आरो जोंनि सिनायथिखौ जों देखायनो हायो बेनो जाहैबाय। आरो मोनसे जाहैबाय जोंनि BTRनि जे जोंनि बर'फोरनि जे कालसार बेखौबो जों देखायनो हाबाय आरो लोगोसे जों गेलेनायजों लोगोसे जोंनि गासै जेन'बा एरियानि गथ'फोरखौबो जों माखासे गथ'फोरखौ जों इनकारेज होनो हाबाय गेलेनाय मा जायो मा मायो बेबायदि सिस्टेमै आरोखि। लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जे गेलेगिरिफोर बिथांमोनाबो बिराद मोजाङै गेलेयो दा बेसेबां जागोन नोंथांमोना जुजिनाया बोरैहाय जागोन नोंसिना। दा बुंनो थाङोब्ला गेमनि खोथाखौथ' बुंनो हाया बिसोरबो मोजां टिम आरो जोंनाबो मोजां टिम मानो होनब्ला कन्टेस्ट जागोन। मानो होनब्ला फाइनालाव गेलेनाया बयबो जुजिलायो मानो होनबा बेनो लास्ट गेम नालाय जाय चेम्पियन जायो बेनो हिर' नालाय ओंखायनो दा बयबो बिसोरबो मोजां गेलेगोन जोंबो मोजां गेलेगोन। दा जों नाजागोन आरोखि जों बेस्ट गेलेनो थाखाय आरोखि आरो जों देरहानो थाखाय। बेसेबां कनफिडेन्स नोंथांमोना बे गेमखौ देरहागोन होननानै। दाथ' जों गेमखौ देरहागोनानो कनफिडेन्स दङ खिन्थु गाबोन नायनायसै मा जायो। मानो होनबा जों जोंनिफ्राय 100% जों नाजागोन बे गेमखौ देरहानो थाखाय आरो जों जुजिगोन। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांमोननि टिमखौ बेस्ट अफ लाक थाबाय। थेंक इउ। नैबे समाव बिथाङानो जादोंमोन BTR जे गेलेमु हान्जानि फुटबल जे गेलेग्रा बेनिनो बिथाङा केप्टेन आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मिथिबाय आरो बिथांमोना फोरमायदों जे बे गेमखौ देरहानो थाखाय बिथांमोना फुल कनफिडेन्स होनना बुंदों आरो बिथांमोना फोरमायदों जे गाबोननि जे गेम जागोन बे गेम जागोनाव बिथांमोननि जे टिम बे टिमा जोबोदनो साखाफारा जाबाय होनना बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसेनो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव साइ अथ'रिटि अफ इन्डियानि जे प्लेग्राउन्ड बे प्लेग्राउन्डनिफ्राय नोंथांमोननो जे नैबे समाव फोरमायबाय आरो लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लुबैदों जे गाबोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना लाइभ टेलिकास्ट होनाय जागोन थ' नोंथांमोना बे समाव बै समाव नोंथांमोनखौ नायनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों।